दालाङा डेन्जार इधर घूम रहा है हम नदी में ये लोहा का ब्रिज है लाखासे दैया नै लोगोफ्रा बेरायफैनानै बिराद मोजां मोनदों गोसोखौ देखो ये क्या है ये सियांग नदी है सियांग नदी का ब्रिज है ये आलंगा सामने है थोड़ा आगे आलंगा वो ब्रिज वो जो ब्रिज है ना वो आलू दिख रहा है ना इस तरफ रास्ता है आने वाला आने से उधर आने से ये ब्रिज को मिलेगा ये आलंगा जाएगा है देखो ना इधर से खाबू बस्ती में थोड़ा उस तरफ है इधर देखो ना कैसे ब्रिज ini थुखा डेन्जार नोगोर गोलावखा नै ब्रिजआ गोलाव थाबायगासिनो जों दायो नै नै दैया केमेरायाव नायनो आरो Sí, sí. De verdad. Muchas son de mate. नोगोद समायना जायगा सोरबाफोर बेरायफैयोबा आलंनिफ्राय ओरै सोनाबहा मिसुखा थांनाय लामाजों फैयोबा मिसुखा फैनाय लामाजों फैदो ससे फैनानै खाबु बस्ति होननाय दङ गामि ओमफ्राय बेयाव ओंखारनानै ओरैजे खाबु बस्तिनि गेट दङ बेजों ओरै लामा दोंसे दङ फैनाय ओरै साहा बेजों फैबानो नुगोन आरो बे ब्रिजखौ ओरैबायदि माने सिङाव जेबो गैया माबा होजोबनाय गोजा थार होनाय गोजा नैदि थार बुहुद फुराना जाबाय बेसेबां गोबाव जाखो नाबो दङ बेयावहाय बिराद गिदिर गिदिर ना दङ ओमफ्राय नाखौ सारनो होआ सानोबो होआ फाइन दङ आरो सटबो होनो होआ नाया मायदि गलबदों ओइ नै नाया ना गलबदों ना गलबदों ना दङ इयाव नाया खलबलायदों बिराद गिदिर गिदिर ना दं आरो इयाव ओरै क्लब क्लब होनलायदों ओइ नै इयाव बिराद ना थायो जिङाव बांसिन थायो आरो बांसिन ओइलाय नाया जों नुवाखै गलबनायखौल' नुदो ना दंमारो बिराद गिदिर गिदिरनो होमबानो बे ब्रिजखौ मोनो ओरैहाय खाबुनिफ्राय फैबानो बे ब्रिजखौ मोनगोन आरो बिराद गोलाव गिदिराव जेबो गैया थार गोजा बिदि थार बुहुद गोबाव जाबाय बे दालाङा बिराद मोजां आरो जायगाया बेरायनो खिन्थु आं फार्स्ट टाइम बिदि ब्रिजआव गाखोफैबाय आं गाखोफेराखैमोन मानसिफ्रा बोरै गाखोयो सानोमोन आं ओंखारलांनो आं गाखोनाय नङालै बिदि दालाङाव होनना सानोमोन आं मोजां खिन्थु गाखोनो बिराद गोबाव जाबाय एबारनो फार्स्ट टाइम गोलाव ब्रिजआ गिनांगौ गैया बिराद गोरा माबायदि फानो
बे ना गलबनायखौ नुवाखै नोंसोरो ओइनै बैनाथ' नोगोर गिथार दा होद बारगोनदां हा ओइनै आं गाहायाव ओंखारफैबाय इसोर गोजौआव दं ओइनै गोजौआव दं दालाङा नै गले एबार भिडिअ खालामदों भिडिअ खालामाबा नायावनो गलबो बेरायफैदों अ दैयाव बरिया पिकनिक जानोबो बिराद सुबिदा जायगाया मोजांथार आरो बैयावबो बिराद मोजां जों बैयाव खनसे पिकनिक जाखांबाय आरो नै नाया ख्लब ख्लब होनलायो ओरैजाय ओइयावबो गलबदों सासेया जोंना फंबाया इयाव जिरायनानै दङ नै बिदाजों फन रायज्लायदों माखासे फट' साफाय जादों गोजौआव नोगोर बरिया माखासे फट' साफाय जागासिनो दङ ओइ नै लकेल मानसि थाबायलांदों नोगोद गोथौ बे दैया फट' शुट खालामजाखांबाय दायो थांसिगोन जोङो जोंहा बक्सबो लाबोफादोंमोन नै बक्सआ नै थांसिगोन उनाव रुमाव थांसिगोन जों दायो ओंखारबाय थांगासिनो दं दायो थांसिगोन थांनो ओंखारबाय टाइमाबो जाबाय गोबावबो जाफैबाय नालाय जोङो थांबाय जोङो रिसानै बरिया दालाङा मोजां बेरायनो सोरबाफोर बेरायफैबा बेरायफैनो हागोन बेरायगासिनो दं जोङो बरिया थान्दा गरम बोथोराव बिराद मोजां जागोन बेरायनो थाखाय थान्दा बिराद बार मोजां नाङो सान्दुं गोसाबाबो होनदों नामा सान्दुं गोसाबाबो मा बिरफुंबाय थादों बेरायना फैखांबाय जोङो फट' शुट खालामखांबाय सासेनो मा खालामदों नोंलाय
nawa ini. Ejeng oरै थांबानो ब्रिजखौ नुगोन आरोना ओरै थांनांगौ लामाया बेयाव बिबार माबा गाम्बारि बागान दङ आरोना बेयाव बे गाम्बारि जिंजों लामा दं दोंसे बेजों थांबानो ओरै लोगो मोनगोन बे खाथियावनो बल फिल्डबो दङ आं फैनायाव भिडिअखौ खालामनो बावबाय नैयाव फिल्ड दङ आरो खाबु बस्तिनि फिल्ड इयो फिल्डआ बे फिल्डजोंनो ओरै जिंजों लामा दं ओरै दोंसे ओमफ्राय ओरै मेन रड फिसा दङ गामिजों हाबलांग्रा ओमफ्राय गोजौजों मेन रड आरो मिसुखा थांग्रा लामा ओरै बै गोजौजों मिसुखा थांग्रा लामा दं ओमफ्राय नैबे गामि बस्तिनि ओरै लामा ओमफ्राय निजों थांबानो मोनहैबाय आरो बे ब्रिजखौ जों दहाय गाखोदोंमोन ना बे ब्रिजखौ लोगो मोनगोन आरो फिल्डजों ओरै फैनांगौ बेजों फैबानो ओरै लोगो मोनगोन जों दायो रुमाव थांगासिनो दं फंबायमोनखौ लांदोंमोन आं इसोरबो नायनो होनबाय थाबाय नालाय आंबो नायनो हांखुर जानानै दंखायोमोन ओंखायनो आङो फंबायमोनखौ लोगोसे बियादैफोरखौबो लांफाबाय ओइ बियादै सानै ओमफ्राय नैबे मामाय ओमफ्राय नैबे फंबाय गामिनि दा इसोरखौ देखायहैबाय आरो आं मोजां मोनदों ना मोनाखै मामाय मोनदों जायगाफोरा मोजां ना ब्रिजआबो मोजां दा गाखोनो मोजां मोनदों जाहैदों सासेनि बे लामाखौ मोनो आरो बे लामाजों फैनानै ओरै थांनांगौ ओरै थांबानो लोगो मोनबाय आरो बे लामा बानायगासिनो मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर जाहाथे भिडिअ गोदान खालामनाया थाब नुबाय थायो।